हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम स्राय बरायनाय थालायबा ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोसे आंजों नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दिनैनि ब्लग भिडिअ'आव मा देखायलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय नैबो बिथाङा नायलाय मा फोनदो हिन्जाव जानो लुगैदों नामाथाय इयो हिन्जाव जानो एकदमबारे ओमफ्राय नै सायानो सिलायाव जि आरामनो जिरायना दं आरोना बोराय बुरैल' सानैबो नै जिरायना दंगासिनो ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना दिनैनि ब्लग भिडिअ'आव मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोनसिम देखायलांसै आरो ओमफ्राय नै आंना सनाया सुनानै जि साफा जादाखौ जोंसो गारदों मेवो आंना बिराद मेवो सैमाया मेवसोगारो एफा मेवो मालाय बिदि खालामला बायो खोमाया बिराद मेवो आंना नोंसोरनि बायदि नङा आंना माबायदि नुखो मोजां नुदोंना नुवाखै नायलाय गावहा माबायदि फुनबोदों गावहा माबा फुलखौनो बबे फुलखौ लागोन नैबे गन्थङाव मोनसे इयाव मोनसे ओमफ्राय आंखौ बायदि होनायखौबा साइज नुगोन ना माखो मोजां नुदों माबायदि नुदों अखा गैया बांखा गैया नै लोगोफोर जिबायदि बार बारबाय नालाय एकदमबारे जिफोरानो ख्लाब ख्लाब बिरखांहां जाजोबलायबाय आरोना सान्दुङानो नै जि गोसासो दुंदों आरोना इयावनो नै गय बिबार गय बिफां माखाया माबायदि बार माबाजोबदों आरोना देमग्लायलाजोबदों बारानो जि गोसा फैदों आरोना सुलुंस्रिनि बार फैबाय खोमा लोगोफोर नै जिबायदि बारबोखाबाय अमानि खायद' बानायलायबाय नै इयाव आङो जेबो गैया नालाय मासेबाथाय जेन थेन ओंखाम खालायफोरजोंबाबो थोयोमोन आरोना ओमफ्राय दा मानै जाबायना एकदम थोआ जासिगोन आरोना ओमफ्राय नै दा संगासिनो इदि संथ'वाखैमोन आरोना मासे ओंखामफ्रोमो इसेबां मोनबाबो माने जायोमोन ओमफ्राय दा इयाव कबि गारजि सानिया बोराया बेखौ हादों ओमफ्राय मुदुफुल जिख्लाबसे होबाय ओमफ्राय बेखौ संबाय दं आरोना आङो दासो संबाय ओमफ्राय दा दाबो न' सिङाव हाबफैलायबाय ओमफ्राय नै इयाव लोगोसे साहाबो लाल साहा फुदुंना लोंसै आरोना लोगोफोर एकदमबारे मा मागोन मोनगासिनो ओमफ्राय साहाखौनो लोंनोसै ओमफ्राय दाथ' गाइखेरबोथ' गैथ'वा मोसौखौनो हमनो हायाखै नालाय मोसौआनो फैयो खारफिनो एकदमबारे मा होनो मोसौआनो माने मोसौ फिसायानो फैखाया आरोना बिमाया फैयो ओमफ्राय फिसायानो फैया फिसायानो माने खारबाय थायो माने लोगोजों खारलांबाय थायो आरो गाइखेरबो जाखांनानै ओमफ्राय दा दिनै नागिरनो थांदों मोनना ओमफ्राय दा लाल साहा फुदुंना गासिनो ओमफ्राय दा गाइखेर साहा लोंदावदों नालाय एकदमबारे गोसोआनो गोजोना जाबाय थायो आरोना लोगोफोर एकदमबारे जि जारलासो दा मोनाहांबायानो आरो बेलासिनि लोंबा ओमफ्राय आंनाबो लोगोफोर दानि एकदमबारे मा होनो अमाया आरोना फिसाजोखौ मोसानो होनना लोगोफोरजों दोननानै थांबाय ओमफ्राय मा जाखो अमायानो मानैजों हेबलायलायनानै थाबाय आरोना फिसाखा नालाय एकदमबारे मानैजों ज'नो हेबना थाबाय ओमफ्राय बोराया सोंबायना आंथ' नुबोआखैमोन ओमफ्राय हेबखांना थांनानै अमाया थैसिगोन ओमफ्राय बिखाफ्लाबमोनलायलायबायमोन आङो आरो ओमफ्राय एकदमबारे भिडिअ'बो देखायदों आरोना आं फेसबुकाव हगारनानै होखाबाय आरो अमा हेबलायनाय एकदमबारे माबायदि हेबलायखायो आरो अमा फिसाजों फिसा ओमफ्राय दा इसोरनिनो आरो सोंदों आरोना लोगोफोर नायनो थादों आरो ओमफ्राय दहाय 20 थाखानि मेथाइ लाबोलायबाय नै जोंखौ जानो होयिया गावहा जानानै इसिबांल' दोनबाय आरो दोखो जाबाय खोमा आरो हाबलाय ओंखारलायनो दांदांनो नै गैला नै 20 थाखानियाथ' एसेनो नै बेसेबांसो थायोनो जाजोबबायो मोनजाला दै नों ओमफ्राय दा जायो माबोरै बिदि जाजोबखो फाप्पि मालायखो दा साहाबो जाबाय ओमफ्राय नों मेथाइखौ मोनजाला खिन्थु आंखौ जि ओंखाम उखैनायखौ नों जानो होआलासिनो थानानै ओमफ्राय गावहा जाबाय आरो इयो गोजा साहा फुदुंदों आङो साहा लोंनोसै जि गरम जादों आरोना दिनै सानसे सान्दुं दुंनायावनो ओमफ्राय बैसागुआवथ' माबायदि गरम जाखागोन आरो दानो जि गरम जाखाबाय ओमफ्राय सान्दुंआनो मोद्ला मोसिसो ओमफ्राय सान्दुंजों बोथोरजों साहा लोंसै जाबाय आं साहाखौ लुनोसै दे लाबोदो मेथाइआ नैयाव मा जादों आंनो गुस्थि गावदों खोमा गरम मोनगोन ना मोनाखै ओंखायनो रेडि जाबायनो साहायानो बोराय बुरै सानैनि खाबनैल' आरो खाबनैल' जाबाय साहायानो गरम मोननानै आङो नै हायाव माबायदि थामफ्ले जिरायखाखो पाक्कायाव पुरा थामफ्ले जिरायखाबाय आरो आङो
दा लोंनोसै दे होजासै बिदैनि लोंसै माबार गुदुंथार बाला जि गरम जादोंना मेथाइखौलाय बोरै जानो हानो ओइ आंनि पाकेटखा पाकेटखौ नोंनो नांगौ होआ खोमा मा आखरा गैया बिखौ लिर ओं ओइ इयो नङा ओइ बय मोनसेयासो मा आखरा गैया इखौ लिर आरो नैखौ आं मोनसे गारि लिरनो सिखायदों दे लिर दे इयाव मा आखरा गैया इखौ लिर मानसियानो उल्थासो लिरखैबावो नामा दे आं टस सुना होदो दे ओमफ्राय इयाव माखौ नांगौ नायना लिरदो खोनांगौ इयो माथो सेल'सो जादो थामाबो लिरदो दे जेबो नङा दे ओमफ्राय नायना लिरदो माया गैया दे लिरद' लेखायाव नायद' दे टससो सुना होदो नायलाय नै मोनसेयासोमोन इनिफ्रायसो दा दे ओमफ्राय इयो दंना गैया नायखायो इयाव दंना गैया आखरा इयाव दंना गैया नाय गैयाबालाय ओइ मोनसेखौसो लिरनांगोन दा इलाय दंखायो दा 15 इयो दंखायो माथो इनि आं गोजौआव नुहुरगासिनो इखौ लिरनांगौ इखौ लिरनांगौ आख' बारा पात्ता मोनस्लाबाखै आरो दिनैसो फार्स्ट टाइम लिरनो होदो नालाय होमबाबो रोंदो से नैखौलाय गोरलै नालाय रोंखागौ हादो दा बिदिनोथ' हानांगौ आरो थाबनो दा दाइनाबो लाथिख' मोननै बोखायोना ओमफ्राय इथ' दंखायो एबार 20 दे थेंक इउ जाबाय इलाय बिदिनोथ' नायनाय लिरनांगौ आरो आं मोनसे दोनै लिरनो होदोंमोन आरो ओमफ्राय फाइनालि रोंबाय आरो ना ओमफ्राय दा हासिगोन ना मास्टारा लिरनोबा थाब लिर दे बाथोन बानलु होदो गोथांसो होबाय पदिना बाथोन सोर जागोन मोनामगोनसो बाथोन देग्राया जाय ओइ नै नुहरजोब्बाय खिन्थु ओमफ्राय नै गुसेंग्राखौ मामियालाय हाल्लाखा एकदमबारे फुल अरस'नाया दासो एसे खम जासिगोन आरो फुलखौनो अरस'जोब्बाय आंहा जोलैयानो गैलायलांला बिदि अरस'यो सोरबा ओंखायनो मानैसो मोनबाय बिदिनो बानलु थाइबाजों देनोसै आरो हरनि ओंख्रिया ओइ मासि हाल्ला आलु सयाबिन एसे लाथाब संबावनांगौमोन मासि हाल्लालै मामि नोंनि बाथोन देनाया दा एवगासिनो आं मा ओंख्रि नायदो जि हाल्लाखा खोनासंनोनो बालायनाय इयाव मटर ओमफ्राय लाव बिगुर सबाय बिमा हानिया लाव ओंख्रि जागोन ना जाया लाव ओंख्रि आरो दा बाथोन देग्रोनाय जागोन आरो ना ओंखायनो दा बाथोन नैखौबो देखाना होदो गुसेंग्राखौ आयौ नै फाग्लाया बेरदो